थानाय देकापाम गाम पन्सायतनि सिङावनो थानाय बालाबारि बेयाव बोसोरारि जथुमा जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आरो लोगोसे सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफाद आरो आइजो अनसाय आफाद सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बोसोरारि जथुमाखौ बिथांमोना खुंनो लादों। बेयावनो जोङो बिथांमोननि जिथु जे आरसि कमिटि बिथांमोना बे हाबाफारिखौ बा बे बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो थाखाय बिथांमोना माबायदि हाबाफारि आरो बेसेबां हाबाफारि एबा आग बारायबोखो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि आरसि कमिटिनि वर्किं प्रेसिडेन्ट बिथाङा धेमाजि जिल्ला हारिमु आफादनिबो सासे आफादगिरि आरो लोगोसे बिथाङा समाजखौ मोजां मोनग्रा सासे गेदेमा बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानि बे बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरारि जथुमाखौ बिथांमोना माबायदि खुंनो थांगासिनो दं आरो माबायदि खुंफुंगोन आरो दा बेसेबां बे हाबाफारिफ्रा आग बारायफोरखौ बिनि सायाव नोंथांखौ एसे बुंथिनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय नोंथांमोननिसिम लाहार फाहारा जोंहा मथा मथि आवगायबाय गाबोनहालागै माने गासिबो कमप्लिटआनो जागोन। जोंना पेन्डेलफ्राबो नै दा मोनानि बिथोरावनो ओंखारगोन। डाइनिं हल बेफोरबो गाबोन फुङाहालागै ओंखारगोन। गेट दङ, गेटखौबो जोङो माने गाबोन फुं सानसौफुसिमहालागै बरनजोबनायनि राहा लामा लादों आरो जिथुनाखि थानाय जानाय बेबस्था मानसिफोर थाफैनाय केम्प बेफोरखौबो जोङो गासैखौबो थिग थाक खालामगासिनो दङ। दिनै बेसेसो सुबुंखौ लानानै बेयाव बे मेलखौ खुंफुंगोन होननानै नोंथांमोना आसा खालामो? जोङो बे मेलखौ माने देकापाम जिपिनि सिङाव जेसेबां दङ आरो माने सिमेन्ट आनसलिकखौनो लाफाजोबनानै बेयाव खुंनाय जादों। बेयाव जोंहा माने मथा मथि आफोनार माने मा होनना बुङो माने जोङो कभिड-19निबो खोथा थाबाय नालाय जों एसे खम परिमाणनि माबानो नागिरदों। 3,000 4,000सोनि गेजेरावनो जोङो सुबुंखौ लानानै खुंफुंनो सानदों। दिनै बिथांमोना जिहेतु बर' थुनलाइनि आफादगिरि लोगोसे नोंथांमोना बेजों लोगोसे आदबनिबो हाबाफारि लाफादों होननानै नोंथांमोना मिथिना मोनदों जोङो। जाहा माने बेयाव हाबाफारिया जनाय जिल्ला बर' साहित्य सभा आरो सिमेन्ट प्राइमारि बर' साहित्य सभा आरो आबोद सिमेन्ट आनसलिक। बिथांमोननिसिम नोंथाङा मा बुंनो सानो जिहेतु फैबाय थानाय जिहेतु बे बोसोरारि जथुमा बिथांमोनखौ माबायदि बाहागो लाजानो बिथांमोनाबो लैहोर लैहोरैनो बाहागो लागोन। मानो होनना बुङोबा बिथांमोननिया माने गासिबो माने बडि सेन्स जाजोबगोन। मोनथामबो आफादनि माबायानो बेयाव बडि सेन्स दङ, बेनिखायनो बिथांमोनाबो गोगोमैनो बाहागो लागोन। दिनैनि दिनाव नोंथांमोननि बे ओनसोलाव बे बर' थुनलाइ आफादनि जितु जिल्ला हक आनसलिक हक बेबायदिखौ बेसेसो दैदेनबोनो मोनदों? आङो बेफोरबायदि ओरैनो माने जोंनि बेयावनो माने गोदो खमसे खम माने 15 बोसोरसो जाबाय। बिनि सिगां जोङो बेयाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि सिमेन्ट आनसलिक कनफारेन्स लादोंमोन। बेयावबो आं माने आफादगिरि जानो मोनदोंमोन बे माबायावनो। आरो आङो बेफोरबायदिनो सेन्ट्रेल साहित्य सभा UBPO बेफोरबायदियाव आं माखासे बाहागो लाबोबाय थानो मोनदों। फ्राय माने इनसार्ज जानो मोनदों आं बेफोराव माने जिल्ला मा होनना बुङो सेन्ट्रेल कनफारेन्सफ्राव। दिनै नोंथाङा बे दैदेनगोन जिथु बोसोरारि जथुमा दैदेनगोन थांनायाव वर्किं प्रेसिडेन्ट जानानै नोंथाङा दिनैनि बे दिनखौ माबायदि गोजोननाय मोननो हादों? गोजोननाय मोनदों आङो। जिहेतु जोंनि जायगाया देकापाम होनोब्ला जोंहा बर' फिसाया एसे खम, बर' माहारिया खम। बेनिखायनो जोंनि बे फिसफरा जायगायाव जे बर' साहित्य सभा आबोद बिदि कनफारेन्स खुंनो मोननायखाय आंहा जोबोद गोजोननाय दङ। मानो होनना बुङोबा जाहाथे जों माने जिहेतु जोंनियाव बर' माहारिया खम हिसाबै बेयाव जों देखायनो हानायनि थाखायबो आं खोब गौरबि। दिनैनि दिनाव नोंथांमोननि जिहेतु साब कमिटि इनसार्जफोरा बे हाबाफारियाव माबायदि बाहागो लादों आरो माबायदि बाहागो लाजानो लुबैबावो फोजोबजासे आङो बिथांमोनखौ आगोलनिफ्राय जिहेतु 1 दाननि सिगांनिफ्रायनो बिथांमोना गावसोरनिखौ न' बां गारनानै बेयाव जे देहा मोदोम होनानै नांबाय थादों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो आं बिथांमोनखौ जोबजासिम जाहाथे माने जाफुंसार जोबजासिम माने बिथांमोनखौ आं माने बाहागो लानो बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामगोन आरो बिथांमोना मावलांबाय थागोन। नोंथांमोनखौ जिहेतु बे हाबाफारिखौ खुंफुंनो थांनायाव मोनबेसे आफादफोरा नोंथांमोनखौ मदद होदों? आफाद होनना बुङोब्ला जोंहा बर' हारियाव जेसेबां आफाद दङ फ्राय माने बिसोरो जोंखौ माने हेफाजाब होजोबदों। जेरैहाय माने एबसु, XBLT, UBPO, आबोद, हारिमु आफाद। आं ओरैनो हारिमु आफादनिबो आफादगिरिखा धेमाजि जिल्ला। आरो जेसेबां माने फिसा माने आफाद दङ बर' माहारिनि बिथांमोना जोंखौ सहाय होदों। लोगोसे जोंखौ जोंनि ओनसोलनि TMPK थाखाम मिसिं बिथांमोनाबो जोंखौ माने हेफाजाब होफागासिनो दङ। दिनै बे मेलनि गेजेरजों नोंथाङा हारिमु
हारिमुखौ मोजां मोनग्रा हिसाबै बे हारिमुखौ माबायदि दैदेनलांजानो लुबैदों नोङो? हारिमुआ माने एखेबारे जोबोरैनो इन्टारेस्ट दंमोन मा खालामनो नाथाय कभिड-19नि थाखाय जों माने कालचार नाइटखौ लानाय जायाखिसै थेवब्लाबो जोङो गेजेर गेजेर माबानि अपेन सेसननि गेजेरावनो जोङो माने हानायखिनिखौ देखायलांनो नाजागोन आरोखि माने मानो होनबा हारिमुखौबो जों खोमानो हाया नालाय बेनिखायनो आं एसेब्लाबो लालांबाय थागोन ओमफ्राय माने नै आं दा फोरोंगासिनोबो दङ सानैसो गथ'फोर आंनि दैदेननायावनो नाथाय माने मा खालामनो जोङो हारिमु बिलिफांखौ लानो हानाय जायाखिसै बेनि थाखाय आं एसे दुखु थाबाय। नेक्स्ट फैबाय थानाय समाव माबायदि नोंथाङा दैदेनलांनो सानो हारिमु? आङो बेखौ माने नेक्स्ट फैगोन टाइमफ्राव माने जोबोद गोख्रोङैनो खालामनो होननानै माबा खालामदों आरो सेन्ट्रेल कनफारेन्सखौ आं लाबोबावगोनसो हारिमुनिखौ माने जोंनि सिमेन्ट होननाय जायगायाव नोंथाङा बेखौ थांखि लादों? थांखि लादों। Thank you.